Pelajaran kan part of awareness about it. Round dong. Bisa pesan deh ini. Oh, ini satu. Baik ini norok mahake lam him botok mahake tanggai asik him laika lukurok nati. जों सिनि दिप्रासाराव नैसि दफा जों बुथुमलाय बार जत जों थानसांलायनायनि जों अर बुथुमलायखा जों थानसांनायनि बै सिनि हुकुमु मुकुमुनो जों खुनुगलायनाय मोसामुंताय आगेनि तांदितु जे आगेनि नाय जुजु सं फ्राय फाइमानि बनो जों खुनुगलायनि जों जत अर जे सिनि दफा दंमानि जे सिनि दिप्रासा दफा जों जत अर बुथुमलायजा हाइके नरकनि महाय दफानि प्रग्राम बा दफानि फेस्टिभेल खायमानि अब सालबोसोकनि नरकनि अबहाय प्रग्राम खायजा तीन सारसानि प्रग्राम जों हरसा सारसानि बायनि नोंसिनि आं पन्चबक तिरुपिनि तारासान पारानि
तुम्हाला खायला खाऊ का ना वाट तुम्हाला നടക്കല്ല mày trong thị chung về đấy tức là này nhá Sita Hari. Iya wah. Right. Kung ito na yan.